मोनसे गोदान भिडिअ नुबाय बे भिडिअआनो जाबाय जोंहा आबै गोदान लाबोदो आबौआ दैया एबार जोंहानावबो बाथौआलागै फैबाय नै इनिफ्राय इखैजाय लामाखैजायबो लोमबाय इखिनिया हा खोना दोननायमोन नालाय इखिनियाव गैया इ लामाखैबो लोमबाय अमानि लोमबाय हाबालाङानावथ' पुरा दंकलगुरिखौनो लोमजोब्बाय नै इनिफ्राय सेस्लाखैजायल' लोमनो इसेल'सै आरो ओमफ्राय दंकलगुरिखौ पुरा लोमजोबखादो इफोरनो आरो दंकलगुरि मोनफैबाय जों गामिनि सिब'खौ लोमजोब्बाय नै सिब' सिङाव वाल गेजेर मोनलायबाय ओमफ्राय इयो जों गामिनि सिब' थानमोन ओमफ्राय फाख्रि दंफांनि जेरामखा सिब' सिङावनो पुरा हाबखादो इनो सानावबो पुरा सेस्लाखैजायनो बोहैदो दैया लामाखौथ' लामा नायथाव जाखाया लामाया हान्थु बारखायो इनिफ्राय सेस्लाखैजाय हान्थु मोनसिगोन आरो थार बोरै थांगोन आं थाङालै इमान दारा गारिखौ सुनो लाबोलाय दिसा दिनै भिडिअ बाथिखोनो हागोन नै न'आव सुनो जायगा गैया दैबानायाव गारि सुनो जों गामिनि दैमाना फोथार एख' पात्ताखौनो मोनला दैजोंनो पुरा दैमाजों फोथारजों समान जाजोब्बाय आरो दैया जों गामिनि दैमामोन बेयो ओमफ्राय वाटार साप्लाइ दासो खालामगासिनोमोन ओमफ्राय ब्रिज हेलो गाइस आं मोनसे गोदान भिडिअ नुबाय बे भिडिअआनो जाबाय जोंहा आबै गोदान लाबोदो आबौआ नै इतनी खुशी मुझे आज तक नै बिनो जिलाला आबै गोदानानै